बास गासैबो दुब्लिफोरा माइआ ओंखारहांबायानो सानैसो थानानै आरोबाव माइ हानायनि खामानिखौ मावलायलांसिगोनलाय नै माइआ ओंखारबायानो दुब्लिफोराव नाय सोरगिदिं दुब्लियानो दुब्लि सोरगिदिं गासैबो दुब्लि आरो सानैसो थाना हालायनांसिगोन बेनो आरो गामियाव थाग्राफोरना बिदिनो खेथि खालामग्राफोर बिदिनो माइ गायनाय फुनाय बिदिनो माइ हानाय बेफोरनोसै खामजायाबालाय माथो जानो साइकेल बेनो जोंनि प्लेटिना बाइक सालाय थै जाम्बि नामा हाबा जानाया ओइ नांजाबाय सादो जारो benar deh nunggu tak apa gitu udah lah bra Masa nanti? Sarung masa nanti? Masa mana nanti? Mana? Mulai disapu sementara. Mau thằng nữa rồi? Mau ra rồi? Mau thằng nữa? Hi guys. Hi guys. Hi guys. ngobrol dong. Ngobrol dong. Nintang mana? Nintang mana? Moजाङै dं. Dogi dogi. Jangan saru. Naik bisa naik. Jangan saru ya. Jangan ada. Baik, नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों ओरैनो रेन्डमै बानायनाय जाबाय बानायनो गोसो गैला माथो थेवब्लाबो भिउ फैया नालाय ओंखायनो बानायनो गोसो गैया जालांबाय अब्लाबो बिदिनो आरोना जेबो स्पेसियेल भिडिअ नङा बिदि नर्मेल बिदिनो गैलिया